नाजिबोदां हाफां बर' फिल्म नायनो थाङा नामा नों? आयु ने जाबाय फिल्मखौनो नायगोन बहाथो होनो नागिरदों फिल्मखौलाय? बे हाई स्कुलनि पार्कआव होनो नागिरदों। नोंलाय नायनो फैगोन ना फैया? थांगोन, मानो थाङा जानांगौ जाखो? दे फैबानो जाबाय। सोर फैगोन? बे दुम्फा सोमसिमोनखौ लिंनोसै आरो। दे जागोन। बर' फिल्म नायिया जि गोबाव जाबायमोनहाय, दिनै नायनो थांनोसै र'। आयै मा जाखो? आयै दा मोनायाव आं लोगोफोरजों बर' फिल्म नायनो थांगोन। हा सोरथो थांनो नागिरदों? बेलाय दुम्फा सोमसिमोनालाय। फिल्म नायनो थांनोबालाय बे राजा उन्दैखौबो लानानै थांफा। मा? राजा उन्दैखौबो लांफानांगौ? हा मानोथो हारसिं थांनो? राजा उन्दैखौबो लानानै थांफा आरो। थै बेखौ लांफाया आङो। सामफ्रामबो बहाबा थांनो नागिरबाथाय राजा उन्दैखौबो लांफा, फंबाय उन्दैखौबो लांफा होनबाय थायो। हा लांफाबालाय माथो जाखो? लासिंसिं सिख्लाफोर गोजा थांनायाव आं फंबायखौ लांफानांगौ आरो। लांफाया आं। लांफाया होनबानो जागोन नामा? लानानै थांफा, नङाबा नोंबो थांनो मोननाय नङा। आं लांफाया दे आयै राजा उन्दैखौ। मा लांफायालाय आब' हाफां? आंबो थांफागोन। नों उन्दै गथ' मानसिया फिल्म नायो नामा? नों न'आवनो था। आंबो थांफागोन। खालि नोंसोरल' फिल्म नायो नामा? आंखौबो लांफाया आरो। गारै थाङो। दिनै बावलाय आं थांफाखागोन। नोंहा आइजों देनां थांफानानै नायहैबानो जाबाय। आंजोंलाय मानो ओंखारफानांगौ? आं मिथिखाया। आंबो थांफागोन। आयै आं मिथिया दै। आब'जों आंबो फिल्म नायनो थांफागोन। हा थांफाबानो जाबाय आरो। होमबालाय आंबो थांनो ओंखारनोसै। र' दुगैखाहैनोसै आंहाबो। जेराव थाङो बेयावनो लांफाबाय थानांगौ आरो। लासिंसिंनो लोगोफोरा आंखौ मा होनगोन दे? फंबायखौनो बडिगार्ड बायदि लाफाबाय थायोसो होननानै बुंगोन माथो। हा माथो जाखो? फंबायखौ लांफानायालाय माखौ लाजिनांगौ जाखो? लाजियाबा मालाय लोगोफ्रा हारसिं फैजोबगोन, ओमफ्राय आंहा फंबायखौ लानानै थांफानांगौ आरो बडिगार्ड बायदि। मिथिया आं सामफ्रामबो बेखौ लांफानो खोन्थाबाय थायो। हाथायाव थांबाबो फंबायखौ लांफा होनगोन, फिल्म नायनो थांबाबो फंबायखौ लांफा होनगोन। आं लांफाया माथो दिनै। हा माथो जानो? फंबाय उन्दैखौलाय फिल्म नायनायाव लांफानायालाय? आं मिथिया आं लांफाया। माथो जाखो? फंबाय सासेखौ लांफानायालाय? ओइ नाजिबोदां। हाफां। नाजिबोदां, आंजों ना फिल्म नायनो थांनो राजा उन्दैयाबो ओंखारफादों। आइयाबो थांफा जालायलायदों आरो लांफा होनलायबावदों। आच्छा बिदिसो जाबाय होमबा। आच्छासो होननानै बुंदों नों नाजिबोदां। फंबाय उन्दैखौ लांफाबाथाय नोंजों आं रायलायनोनो मोननाय नङा। नोंजों रायलायनायखौ नुयोब्लाथाय फंबाय उन्दैया सेस न'आव खोन्थाफैजोबगोन। अब्लालाय न'आवनो गारबोदो आरो। आंथ' लांफानो गोसो गैखाया राजा उन्दैखौ। आइयासो लानानै थांफा होननानै बुंगासिनो दं। आरो राजा उन्दैयाबो जि अख्राखा थांफानो ओंखारलायबावो। मालाय दुगैखाबायानो। दालाय माथो होनबावनांगौ जाखो आं? जि रागा जोंदों आं नाजिबोदां। जेराव थाङा मानो आइया फंबाय उन्दैखौ लांफा होननानै बुंखागोन आरो राजा उन्दैखौबो लांफा होननानै बुंगोन। हाथाय बाजाराव थांबाबो फिल्म नायनो थांबाबो जि डिस्टार्बखा। होमबालाय खारखुमा बोदोब्रा। बेखौनो खालामनांसिगोन। खारखुमा लाङाबा उपाय गैया। नङाबा बियो आंजों थांफाथारगोन। दे नों माबोरै फैबानो जाबाय। आं दसे उनाव फन हरगोन। जागोन दे। बाल गथ'आ जेराव थाङो बेयाव थांफानो ओंखारबाय थागोन। जेरावबो गोसो खुसियै थांनोनो मोनखाया आरो। ओइ हाफां, मा हारसिंनो बुदुंबादांहाय? दुम्फाव नों फैबाय मोजाङानो जाबाय। आं नोंखौसो फन खालामनो नागिरखादोंमोन। मानोबा? दा मोनायाव ना हाई स्कुलनि फिल्डआव बर' फिल्म होनो नागिरदों। नों थाङा नामा? थांगोन, मानो थाङा जानो? आंबो बर' फिल्म नायनोनो नोंखौ लोगो लानो फैदों। दे मोजाङानो जाबाय, ज' नायहैनोसै। ओमफ्राय आंहा मोनसे प्रब्लेम जाबायना दुम्फाव। मा प्रब्लेम जालायखो? माबाहाय राजा उन्दैखौ ना आइया लांफानो खोन्थादों आरो फिल्म नायनो। आं लांफानो गोसो गैथारा। गोदो आंहासो बेबायदि गालांजायोमोन बिब'फोरजों। बहाबाफोर फिल्म होदोंबाथाय आंखौ मालाबाबो लांफाखाया आरो। फुथु खुमानासो गालांलायो। आं उन्दुखांबासो गावस्रा नायनो थांसिगोन आरो सिरिनो। आं बिराद थगायजाबायथ' बिब'फोरजों। लांफागोन बायदि खालामसिगोन, उनाव आंखौ गस्ला गोदान गानहोनानै र' दसे उनाव थांगोन होननानै फुथुनानै स्रोद गावस्रा गारखुमा लांसिगोन आरो आंखौ मालाबाबो लांखायामोन आब'मोना। आइ आफामोनजों जि थांनाय जायो बेल'सो। आंबो बेखौनो खालामनोसै दुम्फाव, नोंसा आब' बायदि फुथु खुमानोसै आं फंबाय उन्दैखौ। बिनिफ्रायसो फिल्म नायनो थांनोसै। दे होमबालाय ओंखाम ओंख्रिखौ थाब संदो। आंबो ओंखाम ओंख्रिखौ संहैनोसै। जागोन दे। लांफा जागोन बायदि आब' जाहरगासिनो आंखौ। आब' आं साफा दुगैबाय। दसे उनाव गस्ला गोदानबो गानबावनोसै आं। मानो गस्ला गोदान गाननो नोंलाय? फिल्म नायनो थांनो आरोलै। ओइ राजा, आं नोंखौ लांफाया होनबायना। गथ' मानसिफ्रा फिल्म नायनो नाङा। आं मिथिया। आं थांफाखागोन। आंबो थांफाखागोन। आं मिथिया। आंखौ आब'आ लांफाया होनदों। नों गाबबाबो नोंखौ लांफाखाया आं। आंखौ लांफाया होनदोंना नों आब'? आंबो थांफाखागोन। आंखौ लांफायाबा आइनो खोन्थाखागोन आं। बाल गथ'आ जेरावबो थांफानोल' नागिरबाय थायो। दा दुर्गा फुजा सफैलायबायना, दुर्गा फुजायावबो थांफानो ओंखारबाय थागोन आंजों। आरो दिनैबो बर' फिल्म नायनो थांनायाव ओंखारफादों। लांफाखाया आं। आब' आंखौ फिल्म नायनो लांफाया होनदों। दागाब। बे लांफाया होनबानो जागोन नामा? होमबालाय माथो आब' आंखौ लांफायासो होननानै बुंगासिनो दङ। आं थांफाखागोन। ओइ हापां, मानो लांफाया होनगासिनो दङ नोंलाय राजाखौलाय? लांफाया आं। सब समावबो बेखौ जेरावबो लांफाबाय थानांगौ।
हा फंबायफोरा बिब'फोरजों थांफायाबालाय सोरथो थांनांगौ जाखो आरो लांफाया होनबाय थानाङा लांफाया होननानै बुंबाय थायोब्ला नोम्फानोसो खोन्थागोन आं नोम्फानो खोन्थानांगौआ फिल्मखौनो नुनाय नङा नोंसोर जागोन दे लांफागोन मिनिदों माखौबा साइज गैया बाइस गैया स' लोगोफोर नोंसोरबो उन्दैयाव बिदिनो बिदा बिब'फोरजों थगायनानै गारनानै खारजादों नामा जायफोरा बिदि खालामजादों अन्नानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थानो दाबाव आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनानै दाबाव बाय बाय लोगोफोर